हादय माखौथो नायबाय थाखो बारा गोथौथि दाथां रानि लेवार थायो लेवारनि गन्थंफ्रा ओरैबा जि गाज्रि मोजां मोजां जायगायावसो बायो ओरैनोबा मोजां नंथ्रा नंगौना आयै हरैथिंसो मोजां मोजां दंथारोलै आयै हनै खालाबायथारदोहाय आइ मोजां मोजांखौ ओइ सिंलाब सिंलाब गैलालाय बे गैलालाय थालायबाय बे माथा फाग्लिया हा गामियाव बिजामादै मोनब्लाखि फिसाजोखौ गामियाव बिलाइबाखि सामफ्रामबो नंनाय नङैनो थांथारनांगौलै बे बियाया मा मोननांगौ दे लासिं सिंनो सिंलाब उफ गैमारा माथा फाग्लिया थांमारखाबाय बे मा होनदों नों बोराय मा होनदों आंखौ एसे बायह्रायाव थांबानो एसेबा ओंखारलांबानो बिजामादैखौ नायनाय जायो नामा बिजामादैनाव थांनाय जाथारो नामा नै नाय नों बोराय जों मा लायदों दिंखियासो लायदों जोङो सायजोबनांगौ नोङो हारसिङै जोंखौ गोथां गोब्राम जानला मोनला बखिलाबायनाया नै सायजोब नोंहा सायजोबदो बेखौ ए नानिया आरामसे थिनलायबावो हाबाब सानैल' जानायावखि एफा बुरजा लाबोबायनांगौलै बिस्रा थोद आं हारसिं सायग्रोनांगौबा गैलालै आयदे ओइ नानि बे माबाया लाबोनाय आइजेंआ लाग्राया न' बाबा दिनै नोंबो जिरायफादोलै आं बेखौ हारसिं सायजोबनो हाया सानैजों सायनांगौ जोंहा उफाय गैया खाबाय नालाय सायाब्ला माथो खालामबावनो नानि हा बहा खायैया हा बहा खायैया बै दालांथिं खाहैदों अ मोजां मोजां दंथारोमोनदां ना दे गावहाबा बहा थाङामोन बेसेबां मानि होख्रावफैनाय दखानाव थांदोंमोनलै बुरि ससेला मसेला साइकेला पामसार जाना होबाय नारबोनांबाय जि दैखांबाय ग्लाब ग्लाब बेयाव होख्रावबायाब्ला समाव फिसाजोआबो गैया बेबो थांफादोंसो जा रागा सरिलै बुरि सरि एसे सायफा फैदोब्रा बेखौ जों सानैजों हायो एसे थाब मोनजानायनि नै सानाबो दोबैलांबाय फै थोस मैगं सेरा सासे नागिरबावाब्ला जालालै एसे मानसिया एसे बेथाल जालाङो बुरि होलां एसे बेथाल जाहोलांदों नंमारगौ नामा सायफा फै थाब हानायनि थाब मोनजानायनि बोथोरफ्रा मोजां नङा दे लाबावदो आधा केजि सासे लाबावदो हिनजाव गदायनि दायल' होबावदों बियो लाजिनोबो रोंथ्रा फाग्लिया हिनजाव गदाय होननायखाय मोदोमाव नांथारदों बोरो बोरो बुरिया सायनोबो रोङा माबो रोङा जानोल' दाबो बेल' सायनो हादों लासै सायाबा जायो ना मानानै लुवार बिलाव थालाबायनो हागौना औ मोजाङै सायना जानाय बायदि जाया गावहाथ' नै बिलाइखौ होफाजोबलायबाय
जानला दाहोन फाग्ला दाइलगल' नै बोराय माथो लासिं सिंसो जाथारसिगोनहाय माया मा जालायखो गामियाव फिसाजो बिलाइनानै माथो सामफ्रामबो जौ लोङै लोङै बिसि फिसाय गेंग्रें गेंग्रुं जाबाय थायोनो आं बोरैबासो खोनाहांगासिनोहाय खोनाबायना बुरि आरो खोनासंबाय थानो मोनगोन खोनाबाय थागोन आं गोदो नोंखौ मा बुंखायामोनलै लाइ दाहो होनबाय लाफा खाजाबाय दाना हाबा खेराइ सावरि बादालि बैसागु रंजानाय बायदिफोराव एसे नोजोर होफा खालामबाय था होनबाय आं नोंखौ नों खोथाखौ लायासै दाना सल' खनहां रोंहांबाय मोजां दाइलग मारिदों बे ए आहा फिसाजोनि बडिगार्डमोनखाय बैसागु रंजानाय हाबा हुखाफ्राव सिथाब खिथु नोजोर होफानो मोजांसो होनदोंहाय नोङो गोरलै गथ'फोरखौ लाफानानै जौआ लोंबाय सेरजा दामबाय रंजाबाय बेफ्रावनोथ' गथ'फ्रा गाज्रि जानो लाइन मोनदों आरामसो दाइलग मारिदोंहाय बियो हाब माखौ एदावनानै लाफ्लांखोलै आङो माखौबासो रायखांलायबाय आंनो रां नांगौ मा खायदा खालामनानै रां दिहुनो नोङो आंनो हले रां नांथारगौ संख्रि फानलु रानज्रिंलांजोब्बाय देलायग्रा दाफबग्रा जोबजोब्बाय साननैसोनि गेजेराव हराबा जागोनसो थैदो दाना बुरि हाजिरा मुजिराखौ मावफैथाराखै आङो र' बुरि नों सानसेल' नेथ' खायदा बाराय बाहायनानै गाबोनो नोंनो रग' फैसा बिनायखौ होफैथारगोन आङो सानसेल' नेथ' दे नों खायदा बोराय बाहायो ना खायदा बुरि बाहायो आंनो रां नांथारगौ मिन्थिबाय आङो समबाराव आंहा बाजाराव थांथारनांगौ आइडिया नाम्बार 1 आइडिया लामायाव खाना जाफ्लाना सेरजा दामनाय थोबाय बुरि माबार संहैदो हनै सानाबो दोबैबाय जासिगोन बे लांदो थोसिगोन मोनदां थोबाय थांदे थां लोखि थां मोनाबायबो लेखा फरायदो थां जागोन बाबा आंना हिन्जावा गामिनि सोरांब्लानो बिखुनजोआ गुरब्ला नुजाफैयो जानायनि जायैनि दामफ्ले जिरायनानै गल्फ मारै फैयो जानायनि जायैनि आयो फाग्ला थैबायहाय मेथाइसो खनलायबावबाय जाबायहाय आगै थोबाय जौ दखानबो नङा जौआबो गैखाया बिखुनजोआ दा खोनाबायबा जौ होग्राखौसो ज्रोम रायलायगोन थांदोहाय आगै जाबाय थोबाय दाय बाजै गिनाङालै बाजै गिनांगौ गैया बिसोर जेबो खामानि गैया औ मिथियाहाय दानो सोर खिथाहरगोन बाराबो हास्लाबबावनायसो नङा मिथिनाया दे बाजै दे जाबाय दे गयेंसां नों गिथारबायबालाय माथोबाव गिगौ मानो गौलै बाजै सना दाबो साबदेदो दंथारबावोलै थांसां बाजै लोदोर गैया फाग्लाया गोदोनि सेंग्रानि आखुआनो दाबो खाराखै थांदो न' फारसे सिदा थांथारदो नोंना फेबाथाय सुनलावग्रा हुदा दङ सिदा थांथारदो
मिजिङा पैमाल जाबाय हिन्जाव लाफ्लांनानै लोंनोल' गोसो जाबाय न'खर गुरबाय सर भगबान देग्लाय जोंनि गामिनि व्हाइट लटास बिबारा मा जाखोब्रा बेङा जाखो गोसो गैयै बारथारदोंलै मानोबा गामियावसो नङा बिदि जानो हानाय नङा आफा फट' बोराय फट' बुरि बेबादिनो जुग बारबाय थानांगौलै सर आं फोथायोलै आफाफोर आं फोथायो बेहाय फट' बोराय दंथारो इसोर जोंनि गामिखौबो बेबादिनो सिनायथि होबाय थादोलै इसोर थाथ'दो आं थांनोसै बेखौनो लासारदोलै नांहांबायलै साला हाब दाना आसोलफ्राबो गामि गामिसो दामफैग्रा जाबायगोनलै बबेनि जाखो नोंलाय बुन्दु ओइ बुन्दु बबेनि जाखो नोङो हाब आंसोलै आफाफोर बे क'क्राझार बागानसालिनि दाना टाउन सहरावबो दामफोला नालाय गेदारिं जायो होननानै मिलिटारिफ्राबो डिस्टार्ब होग्रा जाबाय ओंखायनो गामि उफाय गैया उदै थाइसेखौ सुफुंनो थाखाय गरसे गरनै मागिलाबायनो थाखाय फैनांलाबायनाय जाबायलै आफाफोर गाज्रि दामलै इसोर गाज्रि मोना बर'जों बर'लाय देनाय बर' दोंसे मेथाइ दामनाय आं खोनासंनो बर' मेथाइ दामनो दे दोंसे मोजांखौ दामना हो दे स्राय खोनासंलांनि आंबो बरिया बुन्दु बिराद मोजां जादों होद नोंहा थाथ'दोलै आं थांनोसै दे आफाफोर नैबेखौ होलांसां न' आं रांबो बुरजा लाबोआखै थाथ'दो दे गोजोननाय थाबायलै इसोर अबेनि गोदान जालायखोब्रा बेलाय ओनसोलावलाय सोर गोदान उजिफैलायखो आसोला सेरजानि बावसोलै सेरजानि देंखोखौ जा मोजां मोनथारलै आङो माबायदिल' एसे खोनासंहैनां नों थांदो थैदो बिजामादै फाग्लासो माथो बोरैबा सिनायफ्लांबा मा जाबावनांगौलै बेबादिखि होरलां होथां लोंथारनांगौलै फेगुलायनाय सानथिं बाथिंनो आइ सेरजा हुग्रा सोरलै नों अबेनि मा नाम आंनि नामा गिजिलै औ सेरजा खुस्रासो होननानै गाबज्रियो आंखौ आरो गामिया बै माबानि बागानसालिनि
बोरायफोरना मासे गिजिमोनलै आंलाय गिजि होननायखाय बोराय जानानै मेथाइ सिलिंसो मोननै नोंखौहाय दे बुन्दु एसे रोजाबलाय आंबो मोजां खोनासंनि फाग्लाना फाग्ला खालि सावस्रोनानो बारा माब्ला थांगोन जाखोलै बियो जानाय नङालै बिजों माबोरै सुजलांखो दिनै नोंनि आंनि मोजां मोनलायनायनि फाथोनि दुरुङा फाथोनि दुरुंलायबावोसो मासि इन्टारेस्टलै लुनाय मन्दिरा दिनै उरिजों उरफुंलांजोब्बाय गारांखौबो बोरायफोरनि बादि खोनाखोब्रा नङा बे दुनियाव एखे महरनि एखे गारांनि जोबनो गैया केरि अन दामबाय था दे नोंना नङाब्रा खानायालाय बेनालाय नखलसो नामा नायलाय सिआइडिबो जानो हागौलै ग्लास गोसोम होननानै मागजिराफोरखौ बारा फोथायजाया ओइ ओंखारलाय बुन्दु चेक खालामनांगौलै बेखौ ओंखारलाय थैदोलै बासायदोलै इसोर खायदा बोराया माथो बानजायाखिसैलै आंना माबायदि सेंग्राफ्रा सौग्राव फैखोलै इसोर ओइ खाना बबे नोंलाय आं क'क्राझार बागानसालिनिसोलै आफाफोर आं हबे गामिलै बाहायफोर इन्टारेस्ट मोननासो जिरायफादां ए नों बिजि फैबाग्रा नङा होमबा नङालै बाहायमोन ओरैसो इन्टारेस्ट मोननानै थाफादां बासायदोलै सोर फाग्रा सेंग्रा बिसोरलाय अदसे खानाथ' नंगौलै आफाफोर आंनि खाना जानाया 10 बोसोर जाबाय आंहा गंसे गिटार दंमोन नालाय गिटारखौ आं दामनो फेंबाय थानायावनो थार दोंसेया बोरै जखो आगदाथिं मेगनाव थ्रोब खाना जाथायबाय बियो आरो थाइसेयाबो गावनो लासैनो रानलांबाय थाइनैबो खाना जागुबैथारबायलै आफाफोर मा खालामनो राहा गैयिनि दा बिदिनो आं एसे सेरजाबो रोंगौ नालाय सेरजा दामनानै गरसे गरनै मागिनो गोनां जाबाय बेसो आंनि जिउ आगान इसोरलै नंथारगौलै देग्रा बरन मोनग्लियाबाबो मोनग्लिखासिगोनलै दिनै साइजखौनो फुला नुखाबाय आङो थैबायलै देगारसो बरमावबायलै मा खालामगोन जाखोलै बेबा मेगना नाय मेगना नाय मेगना नायजायालै आफाफोर बिसियाया ओइ बुन्दु बिसिना नाय बिसिनाय बिसिजायालै एकदम खाना गुबैथार नोंसोर फोथायथाराखैलै मेगना बिसिया नै माथो बोरायफोरसोलाय ओइ गसं सिखार खाना मार नामा होनां खानालायनो बेनो साला नोंसोर बिहाव बिजामादै सानैजों रां खामायनायनि मुङाव बिदि लामायाव स्ट्रिट ड्रामा दिन्थिदोंना नुबाय केमेरामेन आजिखालि माबायदि सोलियो फाल्थु बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनांगौ बा होनाया मोजां नङा होमबा गाफुनांगौ बिदिखौ आंखौ निमाहा होदोलै आं माबा माबि साननानै गोरोन्थि मावफ्लांबाय बे खेबसेनि थाखाय आंखौ निमाहा होखालै हम आदैलाय आं नुवालै बाबोर आं बेखौ बिहाव होनाबो सिनायबावाखैसोमोन आदै आं नुवालै आं जिरायफादोंमोन ओरैनो सेरजा दामनाय खोनासंनो होननानै हामथारदोंलै साला एसे बद मोनथों सामफ्रामबो जौ लोंनानै थागानानै बे सिखार ओइ र' केमेरा खेबनि बिहाव बिजामादै सानैजों लामायाव स्ट्रिट ड्रामा दिन्थिदों होननानै फेसबुकाव हगारनि निमाहा होदोलै बे खेबसेनि थाखाय
एकदम आं बेबायदि गोरोन्थि मावफिनबावथारला निमाहा होदोलै आफाफोर नै जलाय सिखालाय समाय लाथारबाय जों मोजां खालाम खालाम जाबाय थ' थांसै आरो दिनैनिफ्राय एबारनिफ्राय बेबायदि बिदि खालामबावोबा मोजाङै सोलि आथिं आखाइ दं मावनानै जानो हायो मोजाङै सोलिबानो जायोना मावथारलालै बुलाव गोरोन्थि ओरैनो जाथारबाय दिनैनिफ्राय उदां मावथारला। सारिया थ' बा गोसोआव ला मोजाङै समाज फोसाबग्रा साख्रि मोनखो ना गोसो जानासो मावखोब्रा बिसोरलाय थोद दारमासिदिनि जावैसो बोरायफोर